गिबियावनो बयखौबो जै जिसु, अनजाग्रा फंबाय आरो बिनानावफोर, इसोरा गोथार बाइबेलाव बुंदों। माथाइनि 11 चेप्टार 28 पदआव बुंदों, ओइ मेंनाय आरो गिलिर बिबान बाननायफोर, नोंसोर आंनियाव फै, आं नोंसोरखौ जिरायहोगोन। अनजाग्राफोर, जोंखौ इसोरा अननायजों गावनियाव लिंहरबाय। जों सुबुं माहारिया थारैनो इसोरनि हामजा जानाय आरो इसोरनि खामानि मावनानै गोबां दुखु आरो गाबनांनाय सैनांनाय जायो। जाय सुबुंफ्रा इसोरनि खामानि मावनानै गोबां सैसोबोबाय, बै सुबुंफोरखौ इसोरा गावनि गोजोन रायजोआव लिंहरबाय। फंबाय आरो बिनानावफोर, दिनै जों इसोरनि फिसा जानानै गोबां सम जिउ खांबोबाय। बेनि गेजेराव जोंनि जिउआव गोबां आनजादफोर फैबाय। बै जिउनि आनजादफ्राव जोंनि गोसोआ माब्लाबा इसोरखौ दुसिबाय आरो इसोरखौ दुखु होबाय। नाथाय खोनासं फंबाय आरो बिनानावफोर, दिनै जों मिथिनानै लानि आरो बुजिनि, जों इसोरखौ दुसिबाबो आरो रागा जोंब्लाबो इसोरा जोंखौ अरायबो अनो। बियो जोंखौ जेब्लाबो नागारा। बिनिखायनो फै अनजाग्राफोर, जों बयबो इसोरनि खामानिखौ मावनि आरो इसोरनि लिंहरनायाव थांनो थाखाय आगान होनि। गोजोन्थों।